ते आसामनि सरकार এবং आसामनि सरकारबो फाइनै बिसिबो 250 कोटी टाका खरच खायनै बड़ोलेण्ड टेरिटोरियल काउन्सिलनि हामग्रायनि बागै এবং आरो तेबो साजाक्का बड़ोलेण्डनि जागानो पाइना फालनानि समस्त अधिकार आसाम सरकारनि याकनि थानि तंमानि बनो बड़ोलेण्ड टेरिटोरियल रिजियननि थानिसे तागि आफार जागनाय बरंनि 40टा सीट तंमान ताबो 60टा सीट होननाय এবং बड़ोलेण्ड टेरिटोरियल एरिया नो ल एंड अर्डर सिचुएशन नो ठीक नारगनान बागै आरो एकजन डीजीपी नियुग खायजागनाय गताल एकजन डीजीपी नि बिसिंते बरं थानि पुलिसनि साम पावर किछु क्षमता बं थानि आफारि जागनाय आमति धरনের চুক্তিরত भारत सरकार बड़ोलेण्ड ते आसामनि बिसिङाव একটা চুক্তি হইছে जों दिनै NCT पार्टी सानात मुचुङो चिनर आईएनपीटी दङ आईपीएफटी दङ टीएसपी दङ जों जत बदलनो चिनी एडीसी एबा चिनी बरफनो थांनानै बागै जौको आन्दोलन खा त्रिपुराव जों 3 दिन आन्दोलन खायमानि आगुलो अमित शाह मुख्यमंत्री बिप्लब देवनि बिसिंथि जों दिल्ली नुंतलां थाखा नुंतलांनि बाफ्रु साखा जे राज्यनो खागियावै एडीसी नो तामो तामो नरक क्षमता रिना मुचु दाबी सही तुबी फाइदि क्रिसमास नि परे नरबे मालायने जखन अमित शाह क्रिसमास नि परे चीनी प्रतिनिधि न रिंगलिया आज अरावनो जों थांनाय 9 तारिख जानुवारियाव जखन तावैसा मुभमेन्ट चेंफिरका आ मुभमेन्ट नि परे दिल्ली सरकार जों तावैसा नुका केन्द्रीय सरकार रिंगै जखन जों थांगा 9 दिन जों दिल्लीयाव नासिं तंमानि परेबो अमित शाह जों मालायने जों प्रेस मीट नि बिसिंते राज्यनि मुख्यमंत्री ते भारतनि स्वराष्ट्र मंत्री अमित शाह जिनो प्रश्न खायो फॉर व्हाट रीजन बो कारणो बो माने केबें मानि बागै नों तिनी पर्यन्त जोंनो मालाय मायनानि कारण सायाखै जों फिरो फैगा दिल्लीनि तिनी पर्यन्त जोंनो ना बिप्लब कुमार देवजी ना अमित शाह जिनि ऑफिस जोंनो केबो सायाखौ जोंनो ताङै बरक मालाय दिए चिनी सोंमुङामोन तिनी बड़ोलेण्ड 1500 सिलाइया फारु नै हकां पेरी जारा आंदोलन खायनाय बर्णखेन सम्मान रु हाइखे जों जारा डेमोक्रेटिक पथ रास्ता सड़क अवरोध खाई जों डेमोक्रेसी नो मानि जारा थांनाय नो जों नु बात्ता रिलिया तार माने कि अमित शाह जी हमता साना नाइथ त्रिपुराव नरक जारा तागु सिलाइ रमियाखौ नरम 1500 बरक सिलाइ रमदि सिलाइ जमानि फाइगे नं कबो जों खोनानाय ने जों अमित शाह नो सानन मुजुगो जों नायो त्रिपुराव कुनो अशान्तिंथो दांगा हांगा बांथो जोंआबो नायो आसुकदि जोंबाय महाराजा दंगर जों जारा पलिटिकल पार्टी लीडर्स दङ जों जतनो थांसा और चिनी महाराज प्रद्युत किशोर देवबर्मा दङ आईएनपीटी दङ आईपीएफटी दङ टीएसपी दङ जों एनसीटी दङ पाताल कन्या दङ रंजित देवबर्मा दङ समस्त स्टेक होल्डार नो रिंगै भारत सरकार जोंबायबो चिनी हास्तेनि तिप्रासार नो नायमा थांग्रिनान बागै तरिगरि आसुमनानि दरकार এবং जों তিনি प्रेस मीट नि बिसिंते चिनी महाराज प्रद्युत किशोर देवबर्मानि बिरुद्धे सर्वभारतीय बाঙালি छात्र युव संगठननि जेनेरेल सेक्रेटारि चंदन चैटार्जी नि फाइयर समग्र 10 ने एकंदि 10 बरगनि बिरुद्धे एकंदि जों चिनी अस्तित्व रक्षा मा खायनि जे स्लोगान नि दंमानि म একটা সাম্প্রদায়িক স্লোগান এবং म चंदन चैटार्जी नि बिरुद्धे ताङै त्रिपुरा हास्तेनि सरकार ब ताबुको कुनो एक्शन नाहार मानियाखौ ताङै माने
थांनाय बছराव যখন